दिनै खोला कामरुप जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुमाया मोजाङैनो जानानै थांबाय। बे हाबाफारियावनो थान्दै मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन बसुमतारी बिथाङा आरो हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि पीताम्बर ब्रह्म आरो खोला कामरुप जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हरेश्वर दैमारी आरो नेहाथारि देबजित बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो खोला कामरुप जिल्लानि बेन्दोंआव गोलैनाय मोनद' दख'राफोरनि थान्दै बिथांमोनखौ लानानै माखासे गोनां आयदा फारिफोरखौ लानानै सावरायनाय जायो होननानै खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा फोरमायो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद खोला कामरुप जिल्लानि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि दिनै थान्दै मेल बे थान्दै मेल बेखेवनाय हिसाबै मेरुनि मानगोनां आफादगिरि मनरन बसुमतारी बिथाङा बे मेलखौ बेखेवफैदों। बेयाव जोङो मेरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बाहागो लादों। बाहागो लानानै खोला कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोंआव गोलैनाय दा 6था दख'र आफाद बे आफादनि जि थान्दै बिथांमोनजों जोङो सावरायदों। बिभिन्न बाथ्राखौ बिथांमोना सांगठनिकआनो जा बा सामाजिकआनो जा राजनैतिकआनो जा गासैबो आयदानि सायाव बिथांमोना सावरायगोन। दसे उनाव जोङो मोन्थिदों जे खोला कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै टार्मिनेटिं सेसन दसे उनाव बिथांमोनहा थान्दै मेलनि जोहै मोनसे गोदान आफाद खोला कामरुप जिल्ला कमिटिया दानानै लागोन। जोङो आसा खालामदों मिरु आफाद हिसाबै जे खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैनि जि दसे उनाव दानो गोनां जि गोदान आफाद बे गोदान आफादा खोब गोख्रों मावथि बिथांमोनहा लाबोथों आरो मोनथों। दा बिथांमोननि जोहै जों खौसेथि बर' सुबुं आफादनि खोला कामरुप जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथियो। दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों फोरमायबावनो नागिरदों। जिहेतु फैगौ 2023 मायथाइनि जानुवारिनि 5, 6 आरो 7 बे सानथामनि हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफाद मेरुनि जोंहा बोसोरारि जथुम्माया जानो थांगासिनो दङ। बे जथुम्माखौ जोङो गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र बेयाव जोङो खुंगोन। इतिमध्ये बे मेलाव फैगोन आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों जे 5 अक्ट'खालि जोंहा थान्दै मेल जि फार्स्ट जिरायनाय बे थान्दै मेल जिरायनायाव जर'खा आलासि हिसाबै जोङो आसामनि इउनियन मिनिस्टार मानगोनां रामदास आठवाले बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैनायनि बाथ्राखौ जोंनो होदों। बिनि अनगायै 6 अक्ट'खालि बर'नि गासिबो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर'नि धोरोम आफादफोर बिथांमोनखौ गासिबखौबो हांख्रायदों जोङो नैबे मेलाव बाहागो लानो थाखाय। बिनि अनगायै 7 अक्ट'खालि जि जोंहा गेवलां मेल दङ बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इतिमध्ये जोंनो कनसेन्ट होदों बे मेलाव थांगोनखौ। दा बेजों लोगोसे आसामनि गोबां मन्थ्रिफोर जेरै इउजि ब्रह्म बिथां जोंनि बर'नि सासेल' मन्थ्रि दा दिनैनि आसाम सरकाराव बिथाङाबो जोंनि मेलाव फैनायनि थाखाय कनसेन्ट होदों। इतिमध्ये जों लेंदों आसाम सरकारनि मानगोनां आसामनि आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथांजोंबो जोङो रायलायबाय। बिथाङाबो जोंनि मेलाव बाहागो लानायनि बाथ्राखौ होदों। जोङो सानदों देग्लाय जि 5, 6 आरो 7 जानुवारि 2023 जोंनि जथुम्मा जागोन। बे जथुम्मायाव जोङो गोबां आयदाफोरखौ रायलायनानै बर'नि गोबां गोरों गोरा बिथांमोननिफ्राय जोङो माखासे सुबुरुन लानानै बर'नि गासिबो दोलो माहारियारि आफाद बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों थि मोनसे डिसिसन लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा भबिष्यतनि दिनाव जोङो बर'नि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लानो हागोन। बे गासैबो जोंनि एजेन्डा बे एजेन्डाखौ मावफुंनायाव जाहाथे मदद होयो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो हांख्रायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। 5, 6 आरो 7 बै सानथामनि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि हाबाफारि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बर' गासैबो रायजो राजाखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि हांख्रायदों बिथांमोनहा जाहाथे लोब्बा लोबै जोंनि हाबाफारिफ्राव बाहागो लायो।
আজি আমাৰ ৰাণীত অৱস্থিত বাহুপাৰাত বড়ো সাহিত্য সভাৰ কাৰ্যালয়ত আমাৰ দক্ষিণ কামৰূপ জিলা সমিতিৰ দ্বিতীয় বাৰ্ষিক যি কাৰ্যকাল সেই সমাপ্ত হোৱাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি দক্ষিণ কামৰূপ জিলা সমিতিয়ে আজি ইয়াত অভিৱৰ্তন অনুষ্ঠিত কৰিছোঁ আৰু এই অভিৱৰ্তনত আমাৰ মূল উদ্দেশ্য হিচাপে ৰাখিছোঁ আমি যিহেতু আমাৰ 2 বছৰীয়া কাৰ্যকাল শেষ হৈছে এই সভাত আমি পুৰণি সমিতি ভংগ আৰু নতুন সমিতি গঠন কৰিছোঁ আজি লগতে আমি আমাৰ এই সভাত উপস্থিত আছে আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ প্ৰেছিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী আৰু এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়া আৰু আমি তেওঁলোকৰ লগত ভাৱ বিনিময় কৰিছোঁ লগতে আমাৰ উদ্দেশ্য আমি প্ৰকাশ কৰিছোঁ যে আমি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চই আমাৰ দক্ষিণ কামৰূপ জিলাৰ অন্তৰ্গত যিমানবোৰ আমাৰ বড়ো মানুহ বড়ো গাঁও আছে এই সকলোৰে কাৰণে আমি ৰাজনৈতিক অৰ্থনৈতিক সামাজিক আৰু সাংস্কৃতিক দিশত যাতে আমি সকলোৱে আগবাঢ়ি যাওঁ খেলা ধূলাৰ ক্ষেত্ৰতো যাতে আমি আগবাঢ়ি যাওঁ এই ক্ষেত্ৰত আমি বেছি গুৰুত্ব প্ৰদান কৰিছোঁ তাৰ পিছতে আমাৰ কাৰ্যসূচী মতে আমাৰ ইয়াত আজি পতাকা উত্তোলন আৰু মূল প্ৰতিনিধি সভাগৃহ উদ্বোধন কৰিছে আমাৰ কেন্দ্ৰীয় সমিতিৰ সভাপতি শ্ৰী मनरन বসুমতাৰীদেৱে লগতে আমি ভাবিছোঁ লগতে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আগন্তুক আমি বড়ো মিডিয়াম স্কুলৰ কাৰণে ইয়াত বেছি গুৰুত্ব প্ৰদান কৰিম আমাৰ ইয়াত দক্ষিণ কামৰূপত বিশেষকৈ আমাৰ বড়ো মানুহ বহুত আছে যদিও বড়ো ভাষা ইমান এটা নাজানে আৰু এই ক্ষেত্ৰত বড়ো ভাষাত আমি অধিক গুৰুত্ব প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি কেন্দ্ৰীয় সমিতিৰ লগত আমি আলোচনা কৰিছোঁ লগতে আমি এইটো আমাৰ ৰাইজক জানিবলৈ দিছোঁ যে আমি আমাৰ যি নতুন সমিতি গঠন হৈছে এই সমিতিয়ে আগন্তুক পৰ্যায়ত বড়ো জাতিৰ হৈ কেনে বিভিন্ন দিশত আগবাঢ়ি যোৱাত কাম কৰি যাব আৰু সকলো ৰাইজৰ সহায় সহযোগিতাৰ আমি